खुगायाव सोनायखौ होना होगोन रे आङो पेनेल हाननो नागिरदों जोङो पेनेल फिथाइ गैया ओइलाय ओइलाय इथिं आं सेन्देलखौनो गानाखै जाहानियाव मोनबायदां दंफांखौनो दाननो होबायलां ओइलाय ओइलाय थाइसे गोमोन कट ओइलाय ऊपर देखो गुदुर गुदुर फिथाइया ओमफ्राय ओइलाय थाइसेबाव गोजौआव दङ मोनाखैनो बारा आइथिं हनै गुदुरहाय पेनेल फिथाइ पेनेल पेनेल ओहो आं आइखौसो होननाय आइथिंनिया अबेलाय एन्जर माबा जाबाय दां थाइसे हर आंनो only one piece एखे जानोसै माहादों आंनि आखाइ फुनेल फिथाइ फुनेल खान्थाल हानदों गोदैसो फुनेला खान्थाल हांग्रा नुवाखै जोंनिया दे आं गोजौआव सुसिगोन गोजौनिखौ र' आनो सिरिबाय थाइसे हानबावदों गाबोन जानायनि गावस्रा होलायबाय ने बेगरा फेंखा हराखैना माखो मा माबो जाफायगोननो मा आमाय नों जानायखौ ओरै भिडिअ खालामदों इलाय मा बुस्थु होनदोंलाय इयो ए आंहाबो खामनो नामायदों बथलानो गैया ओरैनो माबा जाना दङ थाव नांगौ दा बिजुलि थाव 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 जानाय थाव संख्रि फानलु जानाय थाव संख्रि फानलु फोनना जागोन ओमफ्राय थावाखौ माहाय माहाय आथा नांनायनिफ्रा जाय सिगां फोना लानांगौ मानि आखायाव नाङा आखाया साफायनो थायो हाथि बिमाया दानदों दाननो थाखायसो नोंसोरलाय लोगो लादों आंखौलाय खान्थालखौ बिदिसो दानो नै मानि आथाया बारा नाङा नङाबाथ' लोगो लाथारा आंखौ बुरैखौलाय माहा लोगो लानो गाव गायसोरा हाबा बानानै लोगो लादोंब्रा मिसा मिसि होनदो खामलायाव जनो हादों नोङो जस्लंसो जदों खिथुआनो खामलायाव नाङाखै नाहा इउटुबाव थांलायसिगोन थांथों आयौ खोमाया रिंजोब्बाय हामानबा सोरबा रायदों इसेबां मोजां फाहामना लाबायब्रा ए फाहामनाया थांबाय बारा थाङाखैनो मानोथो बनायाखै 1500सो थांनो हागौ बाबाया सोलायना लाजोब्बाय गावनि साइकेल बोरायाव बोरायखौ फानस'नानै गोदानाव बोरायनिखौ गोदानाव सोना दोनजोबदो रे आसका ओइ बिगुरा मासे रोजा फिसौमान गैबाङाना मोदोमखौनो नुवाखै न' खान्थालसो जोबाया जेबो जायानो इसां ओलद न' लाव बिलाइबो गैया दानखावदो सेखाया माहाय गोदो जाबोनो हमदों गाबथादो नोंलाय माथो लाबाय थादों लानांला
जाबाय दा हाबाय बरिया जासिगोन गोथावै दे जाना खिथिदो आनो खनसे गोथाव होनलायदो गोदै संख्रि लायग्राया हिन्जावा दाबो मोनफैयासै आरो गोथाङालाय माबायानो फरायखौ जानाय नायना जानोसै गाबोनबा माबा जायो रे अफारद्राय बोरैबा मोनो ओमफ्राय हियालाय इदिं जानोसै जोङो खान्थाल आथा बानायनि दांनो जायाना आं गाबज्रिबो होननाय मोना नैखौ बाजैखौ थाम्फैदों सुइले थाम्फैया जोंदों हायफाबाय दा गिजिनो मैदों मामा आंबो माबालाय आं लांबायलै नै आनैनिया उल्था दांजोब्बाय हाबा जोब्बाय दां हनै अ नै हायनांबाय हनै उल्थासो ओइथिं दाननांगौमोन उल्थासो दाननांगौ फोनाखै हा फोनजोब्बाय नोंसोरो थाव फोनखाबाय जानायनि जादो ओंखायसो हादों आङो ओइयो आथा नांगोन ब्लेडा मारा टेस्ट नङा माहाय गोथाव जागोन दिनै बासि जाबावनांगौमोन रे जोंहा जानायानो जाथारसै देग्लाय बैसोआ जालायसियानो सिरिजोब्बाय आंनि सेखा सानिया दाहालागि दोङो दोंसोबावो रे बिजुलि काट बिमानि गथ'आ बेलेगनिया बेलेग खोब नोंखौ माबानदों दंखौ दा खर'आव गैस्रालादां नङा बिमाया गुफुरसिन मिनिदों ना नङा बिमा बायदि देनां जाहैबा गोसोमसो जानो हाना बै बोरमा गाबनायालाय अयनिले आंनो संनो गानदाना होबाय ने बिमाया गुफुरसिन बिमाखौबा थगायनो हागोन माहानि मा फरिनियारनि नानि बेलेगाव थाबा मैला मैलि गोजा गासिबो गोजौ फिनबाय लायनाया होमबा बेखौ लांनो